खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। दिनै 7 नभेम्बर 2025 सानसेनि फानजामुथिनि खौरां लानानै नोंथांमोननि सेराव फैनाय जाबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनब्ला जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना सानसेनि फानजामुथिनि सोमोन्दै मिथिनो हायो। दिनै 7 नभेम्बर 2025 फै दानिया मिथिना लादोनि 12था राशिनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि दिनैनि दिना इसोरखौ फोथायना खामानि मावलांनायनि सान। नोंथांमोना नोंथांनि खामानिफोराव गोथौ नाजानायजों खामानि मावलांनाया गोनांथि। हरखाबै नोंथाङा सोमोनांथाव समजोंबो मोगा-मोगि जानो हागौ। बिथांमोननि लाखि गाबा जादों गलाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनैनि दिनाव खायसे बिथिङाव गोमोहाबनो गोनां जानो हागौ। खायसे खामानियाव गावखौ मोजाङै थियारि खालामनाया गोनांथि। बिथांमोननि थाखाय दिनैनि दिना खायसे बिथिङाव सोलायनाय लाबोनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना सावस्रि बिथिङाव गावखौ रैखाथि होनाया मोजां। लाकि गाब गोजा। मिथुन राशि। दिनैनि दिनाव नोंथांमोना खायसे खामानिफोरखौ गोख्रों मावलांनो थाखाय गोसो जानो हागौ। नाथाय नोंथांमोना दिनैनि दिनाव धैर्य हमना सम होना खामानि मावलांनाया मोजां। नोंथांमोना दिनैनि दिनाव फैबाय थानाय समनि खायसे जेंनाफोरखौ बोस्रांना लानाया गोनांथि। दिनैनि दिनाव नोंथांमोना फिसा फिसौ प्रब्लेम्सनि जेंनाबो भुगिनो गोनां जानो हागौ। लाकि गाब गोथां आरो गलाब। सिंह राशि। दिनैनि दिनाव सिंह राशिफोरा मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा बे बिथिङाव फोथायनाय आरो धैर्यनि गोनांथि। खायसे खामानिफोरा स्ल'यै फैबाय दंब्लाबो दिनैनि दिनाव टप पजिशनाव फैनायनि चान्स दं। नोंथांनि अनफावरि सान्थौआ दिनैनि दिनाव नोंथांनि जिउआव गाब लाबोनो हागौ। लाकि गाब गोजा आरो अरेन्ज गाब। कन्या राशि। सावस्रि बिथिङाव रैखाथि खालामनाया गोनांथि। धोननि बेलायाव मोजां। खायसे बिथिङाव गोरोबलायना खामानि मावलांनाया नोंथांनो मोजां खौरां होफैनो हागौ। थासारिखौ मोनदांना आवगायलांनाया गोनांथि। लाकि गाब खमला गाब आरो गोथां। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै गावबा गावनि खामानि मावनाय बिथिङाव नोजोर होना खामानि मावलांनाया गोनांथि। जेरैखि जाया बेयो मोजां मोनलायनायनि बिथिं आरो केरियारनि बिथिं जायखि जाया बिथिङावनो जाया मानो। खरसा बिथिङाव सेफटि लाखिनाया गोनांथि। लाकि गाब गलाब। वृश्चिक राशि। नखर बिथिङाव राफोद सोलिलांगोन। खायसे सिंगोल सुबुंफोरा जिउनि लोगो नागिरनायाव जेंनाबो नुजानो हागौ। नखरनि सुबुंफोरजों सम होनाया मोजां। हाबा जानायफोरनि थाखाय मोजां सान। लाकि गाब गोजा आरो गोसोम। धनु राशि। धनु राशिफोरा दिनैनि दिनाव फिसा फिसौ जेंनाजों जुजिनो गोनां जानो हागौ। खामानिनि बिथिङाव मोजां बारलांगोन। थासारि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। नाथाय नोंथांमोना बेनि समाधानखौबो गोरलैयैनो मोनफुंनो हागोन। लाकि गाब गोथां आरो गलाब। मकर राशि। मकर राशिफोरा सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। लाइफ पार्टनारजों अनज्लायना खुलायै गोसोनि खोथाखौ फोरमायलायना लानाया गोनांथि। गावखौ रैखाथि होनाया मोजां। लाकि गाब गोथां। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि फरायसाफोरा गोसो होना फरायनाया गोनांथि। मोजां खामानि खौरां मोननो हागौ। बिथांमोननि लाकि गाबा जादों निला। मीन राशि। धोननि बेलायाव इनभेस्ट खालामनाया मोजां। सानै हयै थिरांथा ला। गावनि लाइफ पार्टनारजों मोजां दिन बारलांगोन। बिथांमोननि लाकि गाबा जादों पार्पल आरो अख्रां गाब। लोगोफोर, दिनैनि बे फानजामुथिनि गुवार सोमोन्दै मोनथिनो थाखाय नोंथांमोना एस्ट्रलजिनि हेफाजाब लाबानो जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि फानजामुथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।